खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम नागालेण्ड सिमायाव गुलि गावनाय जाथाय गुलि गावनाय आरो नागाफोरनि बुग्लिनायजों जोखोम जानो गोनां जादों साब्रै बर' सुबुंफोरा थांनाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सानाव गलाघाट जिल्लानिफ्राय आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय मेरापानियाव लावखार ओंखाम जानो थाखाय थांनायावनो बे जाथाया जादों नागाफोरनि गुलि गावनायजों गलाघाटनि थागिबि प्रकाश बर'आ गाज्रि जोखोम जानो गोनां जादों लोगोसेनो बिथांनिनो लोगोफोरा बुजानायजों जोखोम जानो गोनां जादों मुंफोरा धनन्जय काक्लारि शिबसार बसुमतारी आरो कुशाल मुसाहारि जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला लावखार ओंखाम जानो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन बेयावनो हरखाबै नागानि माखासे सुबुंफ्रा आखायाव हाथियार लानानै ओंखारबोदों आरो बिथांमोनाव आधार कार्ड बिफैदों बेनि उनावनो जेबो जाहोन गैयालासे गारियाव गुलि गावनायजों लोगोसे प्रकाश बर'नि सायावबो गुलि गावदों जायजों प्रकाश बर'आ गाज्रि जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बिथांजोंनो थांफानाय लोगोफोर धनन्जय काक्लारि शिबसार बसुमतारी आरो कुशाल मुसाहारिनि सायावबो गाग्लोबदों जायजों बिथांमोनहाबो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जाथाय जानायनि उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेजाव थिसननायबो जादों जाथायनि दायनिगिरिफोर साथामखौ सीआरपीएफ जवाना एरेस्ट खालामदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायनि सायाव जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो खौरां बिबुंसारनि गेजेरजों खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि आरो नागालेण्डनि गिबि मन्थ्रिया जाहाथे बेनि सायाव नोजोर होयो आरो आसाम आरो नागालेण्ड सिमायाव जाहाथे गोख्रों रैखाथि होयो बेनि थाखाय खावलायदों धेमाजि जिल्लानि एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा खुद्रिदों फोरोंगिरि थिसननांगौनि दाबिजों खुद्रिदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 11 आरो 12आव साबजेक्ट टिचार गैया असमिया बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादों नाथाय बर' फोरोंगिरिफोर गैया होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों फरायसाफ्रा होननानै फोरमायथिदों बर' फोरोंगिरि थिसननायजों लोगोसे बा बर' फोरोंगिरिनि आंखालजों लोगोसे नांगौ बायदि बिजाबफोराबो फरायसालियाव सौफैया जायनि थाखाय फरायसाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो धेमाजि जिल्लानि एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालियाव जाहाथे नांगौ बायदि साबजेक्ट टिचार थिसनो बेनि थाखाय दाबि खालामदों फरायसाफोरा आरो बे एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव गासै 14 लांदां पस्ट जानानै दं बेयाव जाहाथे साबजेक्ट टिचारखौ थिसनो बेनि थाखाय दाबि खालामदों फरायसाफोरा जौआ गोबांनि नखरखौ सिफायबाय आरो सिफायबावगोन बे खोथाखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबोदों आरो बेयो सैथोखा फिन आरोबाव जौ फेनाय फिसायनि आखायाव जिउ खोमानांबाय सासे बर' आइजोआ बाक्सानि मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय हाजिरायाव फिसायनि दानथारनायाव जिउ खोमानो गोनां जाबाय बिसि सपना बर'आ फिसायनि मुङा मेब' बर' माइरं जावफुबाय थानाय समावनो गोफार हाथियारजों बिसिखौ खास्रि बिस्रि दानथारबाय जौ फेनाय मेब' बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला माइरं लायनो थाखाय बिसिया फिसायखौ गलायाव थिनहरदोंमोन नाथाय फिसाया गलानिफ्राय थाब फैयाखैमोन बेखौ लानानैनो गिबियाव सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाग्रोदोंमोन बेनि उनाव दावरावआ बांदों आरो जौ फेनाय फिसाया गोबौ हाथियारजों बिसिखौ दानथारदों माइरं जावफुबाय थानाय समावनो बिसिखौ खास्रि बिस्रि दानथारदों फिसाय मेब' बर'आ जाथायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफोरदों आरो दायनिगिरि फिसाय मेब' बर'खौ पुलिसा हमनानै लांदों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननिया सानै फिसा दंमोन बेनि मादाव सासे फिसाजोआ 9 थाखोआव फरायनाय आरो गुबुन सासे उन्दै फिसाज्ला गासै सानै फिसा दंमोन होननानै मिथिहोदों जौनि थाखायनो सिलिंखार जाबाय गंसे नखरा जानो गोनां बिसायख'थिया बिटिसि ना बिटिआर बिसायख'थि बेखौ प्रमद बर'आ रोखा खालामनानै बुंथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो बिटिआर बिसायख'थिया माब्ला जागोन बिटिआर बुङै आरो सोलायनायनि स्ल'गान होनानै 5 बोसोर बारलांबाय नाथाय बिटिआर गोरोबथाया माब्ला इमप्लिमेन्ट जागोन बिटिआर बिसायख'थियाव मोन 60 बियाब थानो नांगौमोन नाथाय बियो जाफुङाखै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसि बिसायख'थियावसो इउपिपिएल दोलोआ बाहागो लानो थांगासिनो दङ होननानै बुंथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय नंगौ बिटिसि बिसायख'थिया खाथियावनोसै मोननै दोलोनि गेजेराव जुजिलायनायखौ बांनाय नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारिखौ आउटडेटेड दैदेनगिरि होननानै बुंनायनि सायावबो फिननाय होबाय बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमद बर'आ 5 बोसोर सोरखार सालायनायाव सिआइटि बायदि गंसे फसंथान लुनो सिमां नुनो हायो नामा होननानै सोंथि खालामो लोगोसे साइ स्टेडियाम हाग्रामा ब्रिज हाइवे इउनिभार्सिटि लुग्राया आउटडेटेड जाया बे 5 बोसोराव प्रमद बर'आ फोरबो आरो खेला खुंनायनि अनगायै जेबो खामानि मावाखै होननानै बुंथियो बेनि अनगायैबो ट्रेक्टर साप्लाइनि मुङाव 150 कौटिनि बांसिन रां जाख्ल'दों 500 रांनि बिजाबखौ 15,000 रांनि बायनाय दिन्थिनानै रां जादों होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय बुंथियो लोगोसेनो बिटिआर गोरोबथायाव हाग्रा ओनसोल बा
खास हा बायदियाव होस्रांनाय जागोन होननानै लिरनानै लाबोदों। बेजों बर' मानसिफोरखौ होस्रांनाय जागोन होननानै लिरनानै लाबोनाय जादों होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनो माखासे सानल' आद्रा दंसै। अब्ला फोरोंगिरिनि साख्रि आरो 3rd-4th ग्रेडनि साख्रिनि फोसावथायखौ माब्ला होगोन आरो माब्ला साख्रियाव थिसनगोन होननानैबो सोंथि खालामो। धोरोमारि फसंथानफोरनो चेक होदों आरो 2 दाननि उनाव रां हाबनायखौ नायनो थाखाय सोरखारनिफ्राय बुंथिदों। लोगोसे अन्थाइ खाम्फा गोबां गायसनदों। नाथाय बहा समय दंबावो? सोरखारानो थायाब्ला बेफोरखौ सोर मावगोन होननानै सोंथि खालामो। बेबायदि थगायनायनि राजखान्थि खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। रायजो राजाया बुजिखाबाय होननानैबो BPF दोलोनिफ्राय बुंथियो। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानाय दुरान्ड कापआव मैयानि सानाव नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो बड'लेण्ड FCनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनाय जादोंमोन, जेराव गोख्रोङै गेलेनायनि गेजेराव नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ 4-0 गलाव बड'लेण्ड FCखौ फेजेनदों। नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ क्वार्टार फाइनालाव बड'लेण्ड FCखौ फेजेननानै सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। बड'लेण्ड FCआ क्वार्टार फाइनालाव जेननानै सेमि फाइनालाव सौहैनो हायाखैबाबो गोबां देरहानायखौ मोननो हादों। मानोना सिगांनि बोसोरफोरनि रुजुनायाव बड'लेण्ड FCआ बे खेबाव गोबां देरहासारनायखौ मोननो हादों आरो मोजां गेलेनानै क्वार्टार फाइनालसिम जायगा आवग्रिनो हादों बड'लेण्ड FCआ। फैबाय थानाय समाव बड'लेण्ड FCआ बेनिख्रुइबो साबसिन खालामबावनो हागोनखौ मिजिंथिदों BTSनि गासै रायजो राजाफ्रानो। NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ LP आरो UPनि फोरोंगिरिनि मासियाव थिसननायाव गालांनो नागिरनायखौ लानानै NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि खौरांगिरि मेल। दाब दाब जायगायाव NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा खौरांगिरि मेल लादों। BTSनि सोलोंथाइ बिफाना LP आरो UP फोरोंगिरिफोरखौ थिसननायाव NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ गोजानाव दोननो नागिरदों, अक्ट'नि जेंना दिन्थिनानै गालांनो नागिरदों होननानै फोरमायथिदों। सेलेक्शन कमिटिनि सानै सोद्रोमाया बे थांखिखौ लादों आरो बेनि गासै डिटेल्सआ जोंजों दं। सम फैयोबा बिथांमोन सानै सोद्रोमानि हेंथा आयेननि राहा लागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। मानोना NIOS उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौबो साख्रियाव थिसननायाव लाफानांगौ होननानै सुप्रिम कर्ट बा हाइ कर्टनिफ्राय बिथोन बा लिगेल नटिस होनाय दंखायो होननानैबो फोरमायथियो बिथांमोना। बेनिखायनो जोबथा मेरिट लिस्टआव जाहाथे NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौबो लाफायो बेनि थाखाय खावलायो। बे आयदायाव नोजोर होनो थाखाय BTSनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो खावलायो NIOS टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा। BTC बिसायख'थिया खुंजानो गेजेराव आरो माखासे सानल' दंसै आरो माखासे सप्ता बा साननि गेजेरावनो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावगोन आरो मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनाय लोगो लोगोनो जेबो सोरखारि खामानिया जानाय नंला BTCआव। BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै सांग्रां जादों UPPL राजखान्थि दोलोआ। थाद'नाय गैयै अन्थाइ खाम्फा बेखेवदों प्रमद बर' बिथाङा। बे बोसोरनि इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि गेजेरजों क'क्राझार जिल्लायावनो 117 कौटि रांनि गुबुन गुबुन फसंथानफोर बानायनो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों। इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि 260 कौटि रांनि मादाव क'क्राझार जिल्लायावनो 117 कौटि रांनि बानायनो थांगासिनो दङ आरो बेफोरनि थाखाय दासान्दि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। अन्थाइ खाम्फा बेखेवनायफोरनि मादाव ल' कलेजखौ भार्टिकेल एक्सटेनसन अदेबानि फुवारनाय जागोन, 1 कौटि रांजों फुवारनाय जागोन आरो बेनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बेनि अनगायैबो क'क्राझार टाउनाव गोजाम सत्रआव गोदान बिल्डिं लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों, 60 लाख रांजों लुफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों। क'क्राझार माल्टिपार्पास स्कुल बा हायार सेकेन्डारियाव स्पेस लेब अपेन खालामदों बा बेखेवदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मागुरमारियाव गरखा सनमिलननि गेस्ट हाउस लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों, 1 कौटि रांजों लुनाय जागोन। गरखा स्टुडेन्टस हस्टेल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों, सुभाषपल्लियाव लुनाय जागोन, 50 लाख रांजों लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों। भावरागुरियाव 1 कौटि रांजों रबीन्द्र भवन लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गसाइगाव बिनाखातायाव 1 कौटि 50 लाख रांनि मिनि स्टेडियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। रामफलबिलाव कालचारेल सेन्टार, कारिगावआव 1 कौटि रांनि गुदि बाथौ लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बर' थुनलाइ आफादनि हेडक्वार्टार आरो बर' हारिमु आफाद लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों आरो बेफोर गासैखौबो क'क्राझार जिल्लायावनो लुनाय जागोन। गासै 117 कौटि रांजों क'क्राझार जिल्लायावनो लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। BTSनि EM अरुप कुमार दे, जाय गावनि गोसो बायदि खोथा बाथ्रा बुंनाय, हिन्दु मुस्लिमनि गेजेराव दावराव सोमजिहोनो नाजानाय, दादागिरि बायदि खालामनायनि थाखाय बे 5 बोसोराव सावरायजाबोदों। आरोबाव BTC बिसायख'थिनि सिगां EM अरुप कुमार देनि सोद्रोम गैयै आखुवा
नुजादों रायजो राजानि सिगाङाव। रायखांनो गोनांदि 15 आगस्टआव बिजेपि दोलोनि जथुम्मा लानाय जादोंमोन, जेराव अरुप कुमार देआ जौसाङाव गाखोनानै गावनि गोसो बायदि गाज्रि सोदोब बाहायनानै बिबुंथि होदों। जथुम्मायाव गोबां आइजोफोराबो बाहागो लादोंमोन, नाथाय रायजो राजा आरो आइजोफोरखौ जेबो मान होआलासे गाज्रि सोदोबफोरखौ बाहायदों अरुप कुमार देआ, जायखौ लानानै मोजां मोनाखै रायजो राजाफोराबो। बबेयावबा धाबायाव जौ लोंनानै फैनानै रायजो राजानि सिगाङाव बेबायदि खालामफैदों बा बुंफैदों होननानै अजद होयो रायजो राजाया। बेनि अनगायैबो अरुप कुमार देआ गंथाम गंब्रै बिजेपिनि मावख' लुनानै होदों। बिजेपिया बिथांजों बायजाबाय आरो बेबायदि सुबुंनो बिजेपिया फिन टिकेट होनो थांबावगासिनो दं, नाथाय फकिराग्रामनि रायजो राजाया बिथांनो भट होआ। बे 5 बोसोराव बिथाङा जेबो खामानि मावाखै, खालि मोसादों आरो जौ जुवा खालामदों होननानै बुंथियो रायजो राजाया। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि नैबे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा गोदान स्कुटि बायनो सानदोंबा बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। मा अफार दङ बेखौ आङो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो फोरमायलांसै। नोंथांमोनहा दान्दिसे समय होनानै बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों। 18, 19, 20 आरो 21 सानब्रै 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों। लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि बे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बे श'रुमनिफ्राय नोंथांमोना बायनो हागोन। आरो जुदि नोंथांनाव गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङबा जायखिजाया कम्पानियानो जायाथों मानो, आरो नोंथाङा जुदि गोदान बायनो सानदोंबा एक्सचेन्ज खालामनानै गोदानखौबो लानो हागोन लोगोफोर। बेनि अनगायैबो माखासे अफारफोर दंबावो लोगोफोर। अफारफोरा जाहैबाय रां गरसेबो होआलासे नोंथांमोनहा गंनै हेलमेट मोननो हागोन, लोगोसे सिट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल। 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेलाखौ खुंगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा गोख्रैनो बे खाबुखौ लानो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101272776 बे जानबुं नाम्बाराव कल हरनानैबो मोजाङैनो सावरायहरनो हागोन नोंथाङा। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।